नोंथाङाबो लाख लाख रांनि गारिनि बिगोमा जानो गोसो दं नामा? खाफालाव दंब्ला 100 रांजोंनो बबेबा गंसे बेसेन गोसा गारिनि बिगोमा जानो हागोन। 100 राङानो नोंथांनि जिउआव सोलायनाय लाबोनो हागौ। क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमनि बानजायनायाव फैगासिनो दं 22 एप्रिलाव खुंफुंजानो थांगासिनो दं लटारि खेलाया। बे लटारि खेलाया गोबां लाख लाख रांनि अनथोबफोर लानानै फैदों क'क्राझार जिल्ला गेलेमु गौथुमा, जेरै फार्स्ट टाटा आल्ट्राबास 44 सीटार, सेकेंड महिंद्र स्कर्पियो क्लासिक, थर्ड रयेल एनफिल्ड हान्टार 350 सीसी, फोर्थ महिंद्र बोलेरो, फिफ्थ मारुति सुजुकी डिजायर, 6 यामाहा R15 बाइक, 7 महिंद्र थार रॉक्स, 8 महिंद्र बोलेरो पिकअप, 9 यामाहा रॉय ZR स्कूटी, 10 यामाहा XSR बाइक, 11 महिंद्र जुवो 3XO, 12 मारुति सुजुकी फ्रन्ट्स मोननो हागोन। बेनि अनगायैबो बुक लायोब्ला गांद'आव 500 राङावनो मोननो हागोन। बुक लायोब्ला नोंथाङा गांसे फ्रि मोननो हागोन। जायखिजाया बे लटारि खेलानि टिकेटखौ नोंथांनो नांगौब्ला थोंजोङै फोनांजाब खालामनो हागोन। जानबुंआव 6000097896 फिन खनसे बुंफिनदों 6000097896 नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन।